जोबोद रंजानायजों बिटिसि सरकारखौ साबायखर होदों मोसौ बायलाय फानलाय खालामनायनि हाथाय बेखेवनानै होफिननायनि थाखाय। बिटिसि सरकार बिपिएफआ बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव जेरैबादि खोथा होबोदोंमोन थिग बेबादिनो दिनै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि जारागुरि मोसौ हाथायखौ बायलाय फानलाय खालामनो थाखाय बेखेवनानै होनाय जाबाय। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों पिएमबि मिरु बिपिएफ दोलोनि सोद्रोमा ध्रुब कुमार ब्रह्म, जमदुवार बियाबनि बोसोनगिरि प्रदुत इस्लारि आरो जारागुरि ओनसोलनि मेलेमजिबिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मोसौ बायलाय फानलाय खालामनो थाखाय बेखेवनानै होनाय जाबाय होनना खौरां बिजोङाव मा बुंदों प्रदुत इस्लारि बिथाङा फै खोनासंनि। जोबोद रंजानायजों बिटिसि सरकारखौहाय हामबाय होनदों, धन्यबाद होदों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 7 बोसोर बन्द जानानै थानाय जोंनि बे बिटिसिआव मोनबा जिल्लायावहाय बन्द जानानै थानाय मोसौ हाथाय, बे मोसौ हाथायखौ जोङो जारागुरि बाजार कमिटिया टेन्डारनि गेजेरजों जोङो बे जारागुरि मोसौ हाथायखौ जोङो मोननो हादों। आरो लोगोसे दिनै 15 जुलाइ 2026 इं मायथाइ 9:30 जोंनि गसाइगाव टाउननि बागिरि तथा पिएमबि बडिनि मानगोनां सोद्रोमा मुस्रि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिनि आखाइजों जोङो फिथा हानायनि गेजेरजों बे जारागुरि मोसौ हाथायखौहाय बेखेवनाय जादों। आरो लोगोसे बे मोसौ हाथायखौ मोननो हानायाव जारागुरि, गकुलकाटा, सिमालटापु, ओरै हावरियापेट, दावागुरि, माकथाइगाव, खासियाबारि, सुरेन्द्रपुर आरो लोगोसे साबकाटा गोबां ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय नुजाथिफैदों। आरो गोबां मोसौ बायग्रा फानग्राफ्रा बेवहाय नुजाफैदों। आरो लोगोसे फाननाय बायनायाबो इतिमध्य बेयाव जानानै थांबाय। बयबो रंजानाया बेनो जे गोरिब गुद्रा मानसिफ्रा मोसौखौ फानो आरो बायो आरो बेफोरखौ फाननानै न'खरनि गथ' गथायखौ फोरोंनायाव हक, गथ' फिसाजो हक फिसाला हक हाबा हुखायाव गोबां मदद सिगांफोर जाबोदों। बेफोरो बन्द जानानै थादोंमोन। दा बेखौहाय दिनैनि बे बाजारनि गेजेरजों रायजो राजाफ्रा बेखौनो रंजानायजों बुंसोलायदों कि जे फैबाय थानाय समाव जोंबो अभाबनि समाव, आंखालनि समाव मोसौ मोसाखौ फाननानै जोंनि गथ' गथायनि फरायनायाव हक, गथ' गथायनि हाबा हुखायाव हक आरो न'खरनि माने बेमार आजार जानायावनो हक बे मोसौ धोनखौहाय फाननायनि गेजेरजों जोङो निस्सयबो जों मददखौ मोनगोन आरो बेफोरखौ जोङो खालामनो हागोन होननानैहाय रायजो राजाफ्रा बुंसोलायदों। जोबोद रंजादों जोंनि जारागुरि बे बाजार कमिटिखौ बयबो धन्यबाद होदों। आरो जोङो गोख्रोङै खावलायदों मोसौ हाथायखौ जों दिनै मोननो हाबाय, रंजानाय बाथ्रा। थांनाय 7 बोसोरा बे बन्द जानानै थादोंमोन। नाथाय मोनसे बाथ्राया जोङो स्पष्ट बुंगोन, जोंनि बे जारागुरि बे बाजार कमिटि एबा मोसौ हाथायनि जे कमिटि बा बे आफादा गोख्रोङै बेखौनो बुंदों जे नियमनि गेजेरावसो जोङो बे फाननाय आरो बायनायखौ जों खालामगोन। बहिर्भुत भाबे नियमाव गैया बा बायदि रोखोमनि अबैध भाबै माने आयेन बेरेखायै माने बायनाय फाननाय खालामनायखौ जों मालाबाबो आश्रय होनाय नङा एबा प्रसय जों होनाय नङा होननानै दिनैनि बे मेलनि अनुस्थाननि गेजेरजों जों रोखायै बुंदों। दा जोङो खावलायगोन रायजो राजाफोरखौ बयबो अननानै नोंथांमोना दिनै बुधबार, प्रत्येक बुधबाराव बे बाजारा दिनै जागायबाय। प्रत्येक बुधबाराव बे बाजारा जागोन। नैबे जायगायावनो जागोन। जायगाबो मोजां, बिफांफोरबो दं, सायाफोरबो दं, बेयाव लानो हागोन। बेवहाय साहा पानिनि बेबस्था थागोन आरो गय दखाननिबो बेबस्था थागोन आरो फैगोन बुधबारनिफ्राय हटेलनि बेबस्थाबो थागोन। जायबोनो फैया बियो बायनानै जानो हागोन आरो गासैबो मोनसे चिप रेटनि गेजेरजोंहाय जानो हागोन आरो। दा बेखौनो जोङो गोबां बिटिसि सरकारखौ, गभर्नमेन्टखौ जों धन्यबाद होदों। बेवहाय आंजों लोगोसे मानगोनां कमिटिनि आफादगिरि सपन कुमार आइस दङ। लोगोसे बे बाजार आफादनि जेनाखि इजादार मानगोनां माने मन्टु बसुमतारी दङ।
आरो माने बिखिस्ट समाज सेबक जोंनि सुरेश कार्जि दङ आरो नेहाथारि निपेन्द्र नार्जारि आरो गोबां दङ दा जोङो कमिटिनि जानानै रायजो राजाफोरखौ जोङो माने गोबां माने साबायखर जों बावदों आरो जों आसा खालामदों इसोरनावबो बेखौनो आरज गाबदों जे बे जोंनि जाहाथे बाजार मोसौ हाथाय बे मोसौ हाथायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि जाहाथे कल्याण जायो मोजां जायो जोङो बेखौनो कामना खालामदों आरो बयनिफ्रायबो जोङो मददखौ हांख्रायनाय जादों एसेनोसै।